So hey guys, बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ'आ गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर आं दिनै माने जोंनि बर' हारिनि बा जोंनि सुबुं हारिनि मोनसे जेनेबा गिसि खेथि होनना बुङोबा जों माइ बिदिनो फाथो बायदिसिना मोनो आरोना, बेखौ माने जों दिनै खेथि खालामदों। दा बे जोंनि दिनैनि बे खेथिखौ आं नोंथांमोननो देखायनो होननानै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायो। स' लोगोफोर नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलां आरो लोगोसे लाइक खालाम। आरो नोंथाङा आंनि नैबे केबि खबर मिउजिक चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना, जाहाथे आंनि मोनफ्रोमबो भिडिअआ नोंथांमोननि मबाइलसिम नटिफिकेसन मोनहैयो। स' बिदिब्ला नायलांबाय था लोगोफोर, जों दिनै माइ गायगोन आरो जोंल' नङा, जों दा सानै दङ आरो लोगोसे जोंनि बिखुनजो बेवाइ बिब' बिदिनो बिगुमै बयबो दं आरोना। दा जों जयैनो गायनोसै। अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर, मोजां मोनोबा लाइक खालाम। दे होमब्ला लोगोफोर एन्जय खालामदो नोंथांमोनहाबो। दे होमबा जों थांसै। नाय लोगोफोर, माइ गायनायफ्रा नुबाय लोगोफोर, मालाय माइ गायनाया। जों गामियाव बिदिसो माइ गायोलै, नै बुराय सिख्ला अयथासार माइ गायनो हागौ। जों लागोआव खाथ्रासो जेनखानांगौ जों लागोनिजों। People
जा गोजौ गोजौखा आयौ अयथासार गोजौ गोजौ नै खोथियाया अयथासार खोथिया गोजौ गोजौ बिबै बिबोनां ओमफ्राय बे आंनि हिन्जाव नैबे बिबोनां आंबो जाबाय दानि जुगनि बेंनो रोङै आइजो सिखोला आबाद मावग्रा आइजो सिखोला आंबो जाबाय दानि जुगनि बेंनो रोङै आइजो सिखोला आबाद मावग्रा आइजो सिखोला जों जाबाय दानि जुगनि बेंनो रोङै मावथि हान्जा बेंनो रोङै मावथि हान्जा मावनांगौ समाव मावगोन जों हाखौ दानखौबो दैगोन जों फैदो बयबो ओंखारबोदो समायना जोंनि बड'लेण्ड रायजोआ फैदो बयबो ओंखारबोदो समायना जोंनि बड'लेण्ड रायजोआ